मोनसे फेमिलिनि मोनसे दुखुनि समावबो गावनि लोगोनि हिनजावखौनो बियो टारगेट लादों। बियो दैदेना जेब्ला जेलाव थाहैयो बिनि हिनजावखौ सब समय नायहैबाय थायोमोन, लोगो हमबाय थायोमन, ओमफ्राय टारगेट लाबाय थायो, धान्दा लाबाय थायो। नंमारगौबा जुदि बे आथोन गेलेनाया जुदि नंमारगौबा किन्तु बेखौ जेसेबां हायो गिदिरनिफ्राय गिदिरसिन साजा होनांगौ आरो मोननांगौ। गोबां साजा होनांगौ बेफोरबायदि मानसिखौ। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन मानि सायाव जानो थांगासिनो। दा क्लिपाव नुबाय नोंथांमोना गिबियावनो। स' आङो गासैनिबोसिम मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। गिबियाव नोंथांमोना नुखादो क्लिपखौ बिथां जहन एक्टरा मा बुंदों बे मोनसे आपडेट आरो गुबुन मोनसे आपडेट लानानै फैदों आङो मोननै आपडेट। गुबुन माने जोङो आलफ्रेडनि जागोन बेनिफ्राय गासैजोंबो सिनायजानाय बिथां जन गार्जि एक्टर बिथाङा मोननैसो आपडेट बुंदों आरोना भिडिअनि गेजेरजों। माने दैदेनबारिखौ गासिबो सिनायखायो, शर्ट फिल्मनि कमेडि बेफोरबायदिनो मुभि बानायबाय थायो बिथाङाबो। दा बिनिनो बागै जन गार्जि बिथाङा भिडिअ मोनसे लानानै फैदों। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आङो होग्रोनोसै। माने मिया दाख्लैनिफ्रायनो भाइरेल जागासिनो दङ दै फेसबुकनि गेजेराव। फेसबुक, इउटुब गासिबो भाइरेल खालामगासिनो बे कल रेकर्डखौ। गासिबो मोनथिखाबाय जानांगौ आरो जायफोरा मोनथियाखै आंनि चेनेलाव थांना नायबानो जाबाय। आरो जन गार्जि बिथाङा मा बुंदों बेनि सायाव जोङो बिथांमोना बुजिगोन ना बुजिया मोनथिला, नाथाय बुजिखागोन जायबा मियानिफ्राय कल रेकर्डखौ नायदों दैदेनबारि ब्रादारनि। माने आङो दा होनो सानदों माने बिथां जन गार्जि ब्रादारनिखौल' होगोन आरोना कल रेकर्डखौ होथ'लायला, माने बेफोरखौ बांद्राय होबाय थाया आरोना। नोंथांमोनानो बुजिखाबाय। दा नायलांदो नोंथांमोननिसिम आङो बेखौनो होनो सानदों क्लिपखौ। जोंहा ब्रादार जन गार्जिया मा बुंखो नायलांनोसै। सिगाङाव बयखौबो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। दिनै मोनाबाबो भिडिअ बानायनांदों आं मोनसे फेसबुकाव भिडिअ नुदोंमोन, किन्तु आं दुखु मोननानै बेखौ दिनै भिडिअखौ बानायनांनाय जाबाय आरो मोनाबाबो। दा बुस्थुआ जाहैबाय दाखालि जे अनिल शर्ट मुभि बानायग्रा अनिलमोननि केस जानायाव जे बे दैदेन औवारि ना माबामोन बियो, बे गथ'आ जे जेल जानानै फैदोंमोन दाखालि। थारमाने बे जेब्ला जेल जाहैदोंमोन बे समाव थांनाय समाव बियो थारमाने जेलाव थांनायनि सिगांनो माने स्कुटिखौ बियो थारमाने न'आव दोनोबा आंखौ दं साननानै हमहैनो हागौ होननानै सासे गावनिनो लोगो मा नाम होनदों हृदय बसुमतारी, सेरफांगुरि सियालमारि ना मा होनदोंथाय, थारमाने बिसिनाव दोनहैदोंमोन आरो। थारमाने ओरैबायदि जाबाय, थारमाने बे मानसियाबो थिग आसे बिसास खालामनानै स्कुटिखौ होलांबाय, जेलाव थांबाय, हमनानै लानानै थांजाबाय। लास्टाव बे गावनि लोगोआनो हृदय होननायानो गावखौबो जेलावबो नायो, फैफिनो खबर लाहैयो। किन्तु खबर लाहैखांनानै जे दैदेननि हिनजावखौनो जे टारगेट लागासिनो बियो, गावनि असे लोगोथ' नंबा माबा मोनसे सोमोन्दोसो जायो होनना बुंबावदों, बे गिदिर सोमोन्दो जायो होनना बुंबावदों। बेवाइ ना माबा जायो ना मानो हिनजावनि बिदा जायो खोमा गावनि। थारमाने लासिं खोथा बियो जे गावनिनो सिनायनाय गावनिनो निजा, जेराव बियो मोनसे दायखौ बियो जेनेबा गावनि दायनि साजाखौ बियो माबानो थाखाय जेनेबा साजाखौ जेनेबा बारहोनो थाखाय जेलाव दिनै खाथायहैदों बियो, जेलाव थाहैनांदों बियो। दा बे समावबो मोनसे फेमिलिनि मोनसे दुखुनि समावबो गावनि लोगोनि हिनजावखौनो बियो टारगेट लादों। ओमफ्राय दहाय सासे जोंनि बे नेरसोन होननाया दहाय भिडिअ होबावबाय, माने दैदेनजों नेरसोनजोंथ' बिराद लोगो नालाय बिसोरो। ओमफ्राय दहाय भिडिअ डाइरेक्ट बुंबाय जोंना माबाया नेरसोना, थारमाने बियो दैदेना जेब्ला जेलाव थाहैयो बिनि हिनजावखौ सब समय नायहैबाय थायोमोन, लोगो हमबाय थायोमोन, ओमफ्राय टारगेट लाबाय थायो, धान्दा लाबाय थायो। सानसेखालि बियो माबा मोनसे मुलि जाहोनानै निसाना माबा मोनसे जाहोनानै, दहायथ' भिडिअआव नुनो सेक्सुवेलि मोनसे टेब्लेट दङनो, बे बुस्थुखौ जाहोनानै बेजों थारमाने आथोन गेलेलायदों दैदेननि हिनजावजों। बे हृदय होननाया दैदेननि लोगोआ, जाय मानसिया बे दैदेना बे शर्ट मुभि गायोना बे गथ'आ, बिनि हिनजावजों बै हृदय होननाया। दा बेखौनो बुंनो सानदों आङो, बे हृदयखौ जुदि नंमारगौबा, जुदि बे आथोन गेलेनाया जुदि नंमारगौबा, किन्तु बेखौ जेसेबां हायो गिदिरनिफ्राय गिदिरसिन साजा होनांगौ आरो मोननांगौ। हृदयआ जेसेबां आयेन धारा दङ
बेसेबां देरसिन धारा दं बेखौ हृदयखौ जेलाव सोनांगौ आरो जेसेबां हायो बेखौ साजा होनांगौ। मानो होनबा सासे लोगोनि हिन्जावखौ बियो जेलाव थाहैनाय समाव बियो टारगेट लानानै बेजों आथोन गेलेदों। आं बेखौनो बुंनो सानो दैदेना बेवहाय जेनेबा गावहा गाज्रि मोजां बे गावनि खोथा, दिनै गावनि दायखौ बियो भुगिनानै बियो दिनै जेल जानानै फैबाय, जेलावबो बियो खस्थ' मोनहैबाय, खिन्थु बे समाव दैदेननि हिन्जावखौ बेबायदि टारगेट लानो नाङामोन गावनि असे लोगोआनो। आरो बेबायदि मानसिखौ जोङो निमाहा होनो नाङा। बेखौ जों जेसेबां हायो जों गिदिरनिफ्राय गिदिरसिन साजा होनांगौ बे हृदय होननायखौ। सेरफांगुरि सियालमारि ना मा होनदोंथाय, आंबो बांद्राय दहाय खोनास्लाबासै, बे जायगानि आरो बे मानसिया। दहाय माबाया नैबे नेरसोन फंबाया होनदोंमोन। थारमाने नै माने बेनोसै आरो थारमाने नैबे भिडिअ आं नायबाय थादोंमोन नालाय। दा थिगासे गासिबो कमेन्ट्सआव हर बे मानसिखौ मा खालामनाया मोजां, आरो नोंसिनि कमेन्ट्सजोंनो दिनै दैदेनाबो साहस मोनगोन, केस टेस होनायाव गाहाबो साहस मोनगोन। बे आरो नोंसिनि कमेन्ट्सजों हर बेबादि मानसिखौ जोङो माबादि साजा होनाया मोजां। थेंक इउ स' माच, गुड नाइट। अब्ला नुखाबाय नोंथांमोना माने जन कारजि ब्रादारा जोबोद राइट बाथ्रा बुङो दै। माने जि बाथ्राखौ बुंगोन सानो बे बाथ्राखौ बिराद राइट खोथायै माने गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बुंना होयो आरोना। माने ओरैबायदि मानसि ओंखारबाय, दाबसेयाव थायो हौवाया, दाबसेयाव थायो हिन्जावा। दा हौवा गैया होननानै खायफाया सोरखौबा हिन्जावखौ लाइ मोनो आरोना, बेफोरबायदि खालामनांगौ बेफोरबायदि होननाया। बेफोरबायदि हारामि मानसिया माने मा साननानै जे गुबुनखौ बेफोरबायदि लाइन लायो मोनथिला। दा बिथाङाबो हाबा जानाय ना हाबा जायो आं मोनथिला, माने गुबुननि हाबा जाखानाय संसाराव बेफोरबायदि हाबनो नाङामोन आरोना। बेले बेजे संसार खालामनो हायो बेफोरबायदि मानसियानो। जन कारजि ब्रादारा जि बुंदो थिगखौनो बुंदो। नोंथांमोनाबो कल रेकर्डखौ खोनाखाबाय जानांगौ। माने टेब्लेटनि बाथ्रा ओंखारदों आरोना। माने टेब्लेट जानानै ओरैबायदि बिथांखौ माने सिस्टारखौ ओइ मा होनोमोन दैदेनबारिनि हिन्जावखौ माने बेफोरबायदिनो खालामदों आरोना, माबा माबि गाज्रि। दा आङो जेबो बुंला, नोंथांमोनानो कल रेकर्डआव मोनथिखाबाय जानांगौ। दा बेनोमोन आरोना। बेनिफ्राय गोबां मानसि दोङो बेफोरबायदिनो माने हौवाखौबो गाज्रि मोनदो, नोंथाङाबो बेफोरबायदि गाज्रि आखु, बेनिफ्राय हिन्जावा बेफोरबायदि खालामनायाव नोंलाय मा दाय नांदों होनना बुंदो आरोना। माने बेफोरबायदि बुंनो नाङा दै। माने गावनि फेमिलियाव माबा मोनसे दुखु जायोबा हौवायाबो दुखु जाखागोन, थिग बेबायदि जायो। दा गावनि हिन्जावखौ गुबुना नाख्रेबबाय दोङो, बेखौ बुङाबा मा जानांगौ जाखो, गुबुना आरो बांद्रायसो लाइ मोनगोन माथो, थिग बेबायदि जायो। माने फेसबुकनि गेजेरजों कमेन्टआव ओरैबायदि गाज्रिबो बुंदों माने दैदेनबारिखौ, माने बेफोरबायदि बुंनो नाङानो आरोना। माने संसाराव गासिबो बिदि जायो, होमबाबो बिथाङाबो मोनसे समाव माने गोरोन्थिया जादोंमोन बिथाङाबो। दा बेखौ जोङो बुंला, नोंथांमोनानो मिथिखायो जानांगौ। बेनो आरोना। आङो मोननै आपडेट लानानै फैदोंमोन, माने दैदेनबारिनिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोना। बेनिफ्राय आलफ्रेडना जेबो आपडेट नङा लोगोफोर। बियो जाबाय फेसबुकनि गेजेरजों गोबां मानसिफोरा माने आलफ्रेडखौ माने सोरजोंबा सिख्लाजों फट' लानाय सेयार खालामहरदों आरोना। दा बेबो गिदिर बाथ्रा नङा। नोंथांमोना जे गाज्रि कमेन्ट हरदों बेयो गिदिर बाथ्रा नङा। मानो होनोबा मोजां मोननाया गासिबो थायो। दा बियो आलफ्रेड ब्रादारनि मोजां मोननाय नंगौना नङा आंथ' मिथिया। जानांगौ माबा मोनसे बिब' बिनानाव हिसाब एबा गावनि गोसो थोनायबो जानांगौ। माने गाव सेयार खालामदो गावनिसो गोसो, बेखौ आरो बुंनांगौ जेबो खोथा गैयाना। गावनि मोजां मोननाय गावनि पार्सनेल लाइफ आरोना। दा बेयावबो गोबां मानसिया ओरैबायदि मानसिमोन बियो, दा ओरैबायदि फट' हरदों होननानै गोबां मानसिया फेसबुकनि गेजेरजों कमेन्ट खालामहरदों आरो भिडिअखौ फट'खौ सेयार खालामहरदों आरोना। दा बेनोसै, गोबां बियो गिदिर बाथ्रा नङा। आलफ्रेडना जेबो भाइरेल सालार बेफोर नङा। साननो नाङा नोंथांमोना माया भाइरेल होननानै, बेफोर जेबो खोथा नङा आरोना। गावनि गोसो गाव खालामथों आरोना, बेखौ रावबो माबानो नाङा। बे मोजां मोननाय बिनि सिस्टार बिनानाव बिनिसो गोसो, बेखौ गाज्रि कमेन्टनि जेबो खोथा गैयाना। थिग बेबायदि जायो आरोना। दा गाज्रि मोननाङा रावबो बेखौ बुंनायनि थाखाय। अब्ला नोंथांमोननिसिम बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनो सानो। थेरायाव भिडिअ मोननाय जादों, थेरा गोब्बायाव रावबो मुगैनो नाङा बेकग्राउन्डखौ। अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै, नेक्स्ट आपडेट लोगो मोनगोन, बाय बाय।